तो मेरे यार, मैंने तो तुम्हें ऐसी कोई भी दवा नहीं पिलाई कि तुम अचानक से ज्योतिष बन गए। भविष्य बताने का हमको भी साल का तजुर्बा है। ये मोटू भविष्य कैसे बताएगा? Ma disturb seperti ini ma. Soalnya malah motor patlu nanya disturb. Tak cerita. Beneran ini motor patlu nanya beta ada rahasia bu. Salam murka. Kartu nanya ya berai buri ni kata tahu nama. Habis ini si masalah ini mak kartu nama boy benai jaya. Bang dah gereng dia kena lagi. Tang angkat je sana. Mana sebung dendang. Salah ni gandu singaw tu nai. Pisa ko kau naya jolti hor nama hor. Mak dah sudah lagi. Ang nuni pisa ko malah kau nai. Ane kau ke? Mana kau ke? Neng kau ke? Balik sir kau na. Beno neng lu kau dong dah. Ada sir dong bawa. Ma perman dong angkul ada guna nai. Jita jakta sopuda nengno mate are ma perman nambago ha. Neng lu jengani no kau kau gre are sir kau bonu kai. Laja na neng bidaku bebaidi obodro no pisa kau kalam pina ha. Itu tu mana le ang neng ni bidang neng ko kita semin cibai. Salah bidaku skon mana neng ha. Peminca kali ang neng pisa kenang go neng ang ni kandu sing ni pisa keman kau nai joldi ha. Tan bunar ke le ang. Ni le bulai ma bai di biye. Ini bai da gamna kintu neng se bunu kedadang. Bunu kedadang le bunu sia neng. Bukan jago meliang. Allah, buna ini nam, buna ini bukan sih malai. Ayah, ini ada yang kebuna naik gedang. Ayah, habab, Omar Aza. Terna nih berdiri pada mana kalau menang Omar Aza, bina nak oleh mana bukan oleh. Penjel ang buah kemana? Mata akhir cakap menang malai, akhir cakap kibelai mata akhir nang mati nang saya mana? Ang ketukan apa itu nang? Ayah, ada ang kujibu baik kana ibu sampai ang ku. Bakaran neng aku biji bundeng na. Tahu saja kono onereng ayai maza bagun be manci saja jeng. Jolti musolai na pitang, mugokri musolai tang. Ada mengenjak bina aku buban aku ba. Ulu banaya baramaza ayah bisa kau. Ang kono ajeng raja ke bakaran ne. Neng ni kuisa kau ang ne kau deng mencoba ang ne. Hopin kayak bang datu neng ne. Ang bisa aku neng lama deng se. Jolti har jolti. Horni mbak akhir atau lay? Horgenan mbak, horam balai. Papsya. Ulu banaya, barang banaya. Kenapa neng? Kaisa, labang nama. Smai je papi bidaman kerang salah bidah gaya banca agumen. Alah, ang nang baju bina nama menung cebai. Bina nani bodoh pongbai senang nang. Isi siang ayai salah. Apa macam sekolah dong sele ro kalam niang. Bani sekolah dong podo nang saja jana nang la. Salah kabar nang kumber nani ke genang gei. Maba sobai bima pisana mang nabi perbai genang jauh perlu sekolah betai. Ebar Facebook nabi sapa naik ni ro. Ada, kena song na. Sorang lai, obin koto, senang nang kau. Ada, tu na angku kolis semden na please. Alang, nang sini kolis sa sibu macam sekolah ya salah. Macam sekolah yang ni bawa, koto macam sekolah dong. Ini baik, sekolah perkuliahan mana aku dong ada? Ang nau dada ko kusen sumber beta na tang bar sing. Yen terbe na da nang ko deni marla na. Paisa ba tang nang, paisa ba tang. Nang paisa ko le tang go ara da man paisa lon bethayo. आज कल ने जुगा पैसा न गासिबो मिथिबाय बेनिखायनो नैबे अमा राजा फान्था गिलाया फैसाखौ लस नै फैसा नङाबा जेबो खामानि मावा नैबे अमा राजाया बेनिखायनो अमा राजाखौ जोनानैबो सिखार होनो हानाय नङा फैसा नङाबा एथ' बिदि थान्ना नों नायगोनांबो नोंखौ सानसे नोंनि ससमाखौ सेफायजोबना गोनां बे ससमा गाननानै दुगिगि ससमा गैयाबालाय नोंलाय आंखौलाय माजों नुनोलै खबारदार आंनि ससमाखौ जेबो बुंनाङा नों मिथिबाय बेटारि साला सारि बेटारि थां बिनानावखौनो मालाय बायदि खालामथारो नों माबायदि बिदार' नोङो देनांसो मिथिगोन नोंखौबो सानसे देखायथारगोन आं थां देखायबाय था देखायनायल' एसे माबा मोनसे बुंबा देखायनायल' माखौ लाना माखौ देखायनो गोसो जायोथाय वाह सिख्लाया माथो बिराद साइसथार र' बेखौनो फ्रेन्डखौ सोंहरना दोनहरथारनोसै आं अनजालु मा खालामदों कलेजावनो दङ ओइ लोगो सासेजों दसे उनाव क्लास जोबखांबा लोगो हमगोन दे होमबालाय अके बाय अनजालु ओइ फादुर फै जोंहा केन्टिनाव साहा लोंहैनि होमबालाय नोंलाय सोरजों फन रायलायामोन आंनि गोदान बयफ्रेन्ड अनजालु नाम आरोना दे मोजां मालाबा सिनायथि खालामना होबानो जाबाय दे औ जागोन दे आं सिनायथि खालामना होगोन जोंहा नोंनाव आलासि जानो थांनो होननाया मा जाखो दे थौ गाबोन थांनोसै गाबोन थाङा नामा गाबोन आङो अनजालुखौ लोगो हमनांगौ ओमफ्राय समफोरसो थांनोसै नामा नोंसानाव आयौ मालाय लोगोल' हमलायबाय थाथारो नामासै
बेनोहाय सानफ्रामबो लोगो हमनो होनबाय थायो ओंखायनो आङो गाबोन लोगो हमनानै समफोर बेखौ लोगो हमथ'ला नोंसानाव थांगोन दे होमबालाय जागोन हेलौ फाउदुर मा खालामदों सना दे मा नांगौ होनदों नोंनो मबाइल नांगौ जेबो नङा होगोन आं बेखौलाय माथो टेनसन लादोंब्रालाय जेबो टेनसन लाना दे होगोन आं जेबो दंखायोब्रा आंनाव माथो सानदों नोंलाय रग' साननानै दोनखादों आं दंखायो सिन्था खालामनाङा नोङो मा जालु सबखौबो जाहोजोबगोन फैसाबो होगोन नोंनो आंखौल' लोगो हम नोङो दे जाबाय ओइ अनजालु खोनाबायना आं गाबोन नोंखौ लोगो हमनो हानाय नङा हायोबा दिनैनो लोगो हमदो नों मिथिबाय गाबोन लोगो थांनो नागिरदों नोंलाय आंहा बिलोगो सासे दङ बे बिलोगोआ लिंबाय थादों गावसानाव आलासि जानो बिसानाव थांनो नागिरदों आं ओइ थाङालै बादो माबाहाय गाज्रि मोनगोन बिराद गोबावनिफ्रायनो लिंबाय थादों दे आं थांगोन दे उनाव लोगो हमफिनगोन ना दे बिदिबालाय जागोन दे आंनि फाउदुर सना जिरख'नाय सना सना रुफासो जालायगासिनो दङ ना मा होमबा खैला हांगार जानांसिगौमोन नामा नों आंनि फैसाखौ लाख'वाफिनलायबाय दा नुदों नामा फैसालाय मानोथो गोमाखो आं लेखायाव सोना दोननाय फैसाया ना फैसायानो गोमाबाय थायो आखाइ आथिं दं नालाय नोंना फैसाया आरामनो बेरायहैबाय थायो जेरै मानसि फैसा बिदिनो गिदिंहैबाय थायो खोमा थिगबो गैयालै नोंनि फैसाजों आंहा फैसाखौ एसेबां मोजांनो गाबोन आलासि फैगोनखाय आङो थिनानै दोनदोंमोन नों फैसाखौ लांखुमालायबाय आरो ना नोंहा आलासि फैयो ना दुश्मन फैयो ना मा फैयो आंहालाय मा नांजादों हा नोंनि फैसाया बहा थांगोन मा मिथिगौ आंलाय आंखौल' सोंफैबाय थानानै दाय हमफैबाय थाना बेयाव आया दा नों नोंनि सना रुफाफोरनो हराखैथ' दानो सोबा मारगोन ना इखौ जाद सोंबाय थानानै बेयाव आंनाव मिथिबाय गाबोन आबा आलासि फैथारगोन आरो फैग्राबो बेराव फैनाय आंनो फैसाखौ खावबाय थायो नोंनि थार्द क्लास आलासिफोरा नोंनिसो आलासि दा आंनिथ' आलासि नङाना एथ' बिदि खालामबाय थायोना नायगोन आंबो नोंखौ सानसे फै लोगो जोंहा न'आ बेनो फै हाबफै न'आ मोजांथार मालाय नोंसाना नङा माथो जिराय फै ओमफ्राय सोर दं नोंसा न'आव जोंहा आइ दं आफा दं आरो सासे आदा दङ दा आइ आफामोना एसे बायहेरायाव थांदों दसे उनाव फैगोन आदा दङ न' सिङाव दङ र' लिंहैनि आं नायलायलायबाय थागौ बिसोरलाय गावजों गाव थारमाने बिसोर सानैया सिनायलायो दा आदा बेनो आंनि लोगोआ आंनि बिलोगोआ मा बिलोगो औ आं दानो बुंबाय थाखाया होमबा आंहा सासे बिलोगो दङ होननानै दिनै आलासि फैनो गोनां होननाय बेनो आरो आदा बेखौ सिनायो सानैबो सिनायलुखोमायो र' आदाखौ दिनै एसे क्लास लानि आं बेनो आंनि आदाया आं जे नोंनो खोन्थाबाय थायो आंनिफ्राय फैसा खावनानै लांग्राया ओमफ्राय आंनि मेथाइफोर सिखाव खावनानै जाखोमाग्राया बेनो आरो दिनैबो फैसा खावनानै लाङो गाबोन फैसाखौ सामफ्रामबो लांबाय थायो बिदिनो ओमफ्राय सोर सिख्लानो होयोथाय आरो सोर सिख्लायाबो बिनिफ्राय फैसा बिहरबाय थायोथाय मिन्थिया आंबो ओइ नोंना खुगाया बारा जिबाय दै नोंना बारा बुंबायलै खोथाखौ सिबजा नोङो गोदाव सोराव बुंबाय थायो दा ओइ लोगो आं साहा फुदुंना लायनो दे थाथ' नों औ जागोन दे आदायासोला आंखौ सानफ्रामबो सोगाबाय थानाया दिनै बोरै मोनदोंथाय ओइ मा आखल बे मोनसेया मा आखल होननासो बुंदों नों मानसि सिगाङाव बिदि लाजि फोनांगौ नामा माथो नोंबो आंखौ जिबायदि सोगाबा जिबायदि खालामो बिदि जेबो नङा आंनि लोगो नङामोनबा आं जेबो बुङामोन आंनि लोगोखौनो नोङो बिदि गोसोखौलाय खोमा आरोना जा ना बिलोगो खानो रावखौबो मोनथारासै नामा ना बिलोगो खानो बे सासे सिख्लाखौसो मोनबायमोन बेलेग सिख्ला गैबावलामोन नामा बुहुमाव सिख्लाया बे सासेल'आनोमोन नामा बेलेग सिख्ला मोनबावासै नों बिलोगो खानो आरो आं जायखौ मोजां मोनदों बेजों बिलोगो खादों मा जाखो बेयावलाय आल्ला जिउआव सासे मोजां सिख्ला गोसो थोफ्लांबाय बेबो नोंनिसो लोगो जाबायना साला हाया मोजां मोनबाय आं हाया पटायबाय आं आंनि लोगोखौसो मोनबाय नोंहाबो गोसो थोनो दालाय बोरै मोनदों आंखौ सोगाबग्राया हामदों आयौ अमा राजा मा जाबावगोनलै मोना मोजां सिख्ला मोनफ्लांबाय दा सिस्टारनि बिलोगोसो जाहैबाय सेस खासैलै अमा राजा खोना मोजांथारमोन सिस्टारनि बिलोगोआ